Lagaw. जाफिनबाय. Lagaw. Umar speed, Umar. Wah, नै कम्बल बोखाजोबबाय. Lagaw. Thanda, गरम. Lagaw. बोरै जाखो लामाया? हो? बिजोंसो लामाया बरियालै. थ' लोगोफोर नै दिनै ना सारसै ना नैबे हाखरखौ आरोखि. बे हाखरखौ नै मेचिना दासो स्टार्ट जादों. दै नै न'आ नुबाय नै. थुम्बु खोनानै बेयावनो थागोन. बै लामा फिसारखि बै लाइट नुहुरनाया. बै लाइट गोजान नुहुरनाया गारि. नै लाइटआ दंखाजोबो नै गासिबो. जिगाब लाबोबाय नै जिगाब. मेचिना मारै जाखो? मेचिना मारै जाखो? मेचिना मारै जाखो? मा बोलो गैला लामा? थांलाय फैलाय खम जादों एसे नै डिलिभारिया. थाबथा क्लियार जाबाय क्लियार. मेचिन मास्टारखासो बियो बेखार आसला. बै दैया नै लागाव. ब्लैक टाइगर जाबाय ना जासिगोन. स्टार होनसै स्टार. मेचिनानो बन्द जादों. लागाव दै दं होदो. दै दङ. दैया दाबो थाङाखै दे. फटाफट स्टार्ट हो नङाबा दैया लागावलांगोनसो. लागाव. जाफिनबाय. लागाव. उमार स्पिड उमार स्पिड लागावलांबाय हरे. लागाव. मेचिनानो बन्द जाफिनबाय थादों. जाबायबा जासिगोन. जाबाय. जासिगोन. जाबाय बे हारसिङै गबाय थागोन बे हारसिङै. उन्दुग्रायाबो नै खोबनानै दोनथ'बाय. दाहाय बानायसै दानो बानायथ'वा.
Lah nih. Night campaign. Na sarnaयनि night campaign. Lago नै ना सारनायनि माबायदि अर सायनानै बरिया सायगासिनो दं नै केम्पेइनाव ना सारनायनि केम्पेइनाव नै बा नै कम्बल बोखाजोब्बाय लागाव थान्दा थान्दा गरम लागाव बोरै जाखो लामाया हो बेजोंसो लामाया बरियालै हा ट्रिपाला जेबो नङा लागाव गरम अर सायबाय दे बरिया गुदुं जों अर सायनानैसो फैखादोंमोन बथल गंनै आं लोङालै नाय